Bogamati sefैबाय सिङाव हाबबाय बगामाथिनि लोगोफोर बगामाति पिकनिक स्पटनि थावनिया सफैसिगोन थांगासिनो जों दा साइकेलजों लोगोफोर थांनाय बोसोराव नैबे रास्ताया मोजां नङामोन गारि थांलाय फैलाय खालामोब्ला हाद्रि धुला बिरफुङोमोन देग्लाय सिसि ब्लकनि रास्ताखौ मोननो हादों नै सिसि ब्लकनि रास्ता जाबाय बेहाय थोंजों बे सिसि ब्लकनि रास्ताजोंनो मोनहैखागोन बगामाति पिकनिक स्पटसिम नै जोबोर मोजां खालामना होबाय नङाबाथ' धुला बाला एरि जानो नांगौमोन दिनै खम जानुवारिनि एसे सिगां आरो जानुवारि 1 2 3 4 5 6 8 9 10 बेबायदि समाव बांसिन जायो सफैबाय बगामातियाव पास गिदिर फैबाय बे जाबाय हाथाइसालि जा बायनो गोसो बेयावहाय मोनगोन सिंगार मानसिफ्रा plywood deh, mana aja deh, Gwdani, Jwng Beraihwibai, सिजौ गुदियाव आरज गाबनाय आलारि बाथि फोजोंनाय फुजिनाय बेफोरखौ बेहाय एरनानै दोननाय जादों बाथौ सिजौ बेहाय सना गाबनि बानायनानै दोननाय जोंनि मोनसे जwng Beraihwibai बेखौ बेहाय मुसुखा बानायनाय जादों City Jwng gaखोनाया जोबोर मेङो आरो ओंखारनाया जोबोर गोरलैसिन
बेयाव फट' लायो मानसिफोरा। Nits 2022 याव sudah tayang hisabai
Oh, ni be ni arne nom nala. Kita mana lebih. बैथिनिफ्राय मैदेर फैयो लोगोफोर बेयो जादों मैदेरनि लामा एलिफेन्ट करिडर नै बैथिनिफ्राय फैयो मैदेरा सम सम बे दैसानि गेजेरजोंबो फैयो बे हाग्रा नुनायथिंबो फैयो बेहाय लिरना दोननाय दं एलिफेन्ट करिडर मैदेरनि लामा खाफाल गाज्रिबा बेहाय लोगो मोनगोन मैदेरखौ बेहाय गोबां मानसि थैनायबो खोनादों मैदेरजों लोगोफोर गरेस्वर सफैबाय बगामातिनिफ्राय फैयै हर जालायलांबाय जों दासो गरेस्वर टाउन सफैदो नावखाथायाव ओंखाम जाबोनायावनो एसे गोबाव जाबाय ओंखायनो नै दा बे समाव गरेस्वर टाउन सफैदो आरो 8 किल'मिटारसो जागोन बेनिफ्राय न'सिम आरो 50 मिनिटसो सम लाबावगोन न' सफैनो दस्रा ब्लक जानानै गेदारिं जाबाय ट्रेन फैनाय सम जादों
आर्मि गारि लांगासिनो नै डिलिभार खालामदो आर्मि गारिखौ जोबोद गोलाव गासिबो आर्मि गारि गोजा सब हाथियारनिफोरो जिपबो दोङो जिप जोबोर गोलाव गोदान गोदान गारिफ्रा जोब्बाय एसे खमायलै देखाबाय गाव Arab Farid ya bikin wah